हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। स' लोगोफोर, बे भिडिअआ मानि सायाव जागोन? नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै मोनथिखाबाय बे भिडिअआ मानि। बेनो जादों लोगोफोर, मुंदांखा बर'नि फावखुंग्रि बिथां लिपिका ब्रह्म बिथांनि बयफ्रेन्डआ सोर, बेखौ जों नैबे भिडिअनि गेजेरजों मोनथिनानै लागोन। लोगोफोर, नोंथांमोना गोबांथारानो खायसेया मोनथिखायो जानांगौ आरो खायसेया गोबाङानो मोनथियाबो जानो हागौ। बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। लोगोफोर, बिथां लिपिका ब्रह्मनि बयफ्रेन्डआनो जादों लोगोफोर, नोंथांमोना सावगारियाव नुबाय थानायानो आरो बेनो जादों लिपिका ब्रह्मनि रियेल बयफ्रेन्ड लोगोफोर। नाथाय बिथांनि मुं आरो थंखौ मोनथिनाय जायाखै। नोंथांमोना जुदि सोरबाफोर मोनथियोब्ला कमेन्टआव खिन्थाहरनो हागोन। स' लोगोफोर, जायफोर नोंथांमोना लिपिका ब्रह्मनि बयफ्रेन्डखौ मोनथिनो लुबैनानै दङमोन एबा नायनो लुबैनानै दङमोन, दायो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनबाय आरो मोनथिबाय। लोगोसेनो जायफोर नोंथांमोना नंगौ नङा सानबाय दंमोन एबा दग' मग' जाबाय दंमोन, जानो हागौ नोंथांमोनाबो बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव क्लियार जाबाय, नोंथांमोननि डाउटआ क्लियार जाबाय। स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। अब्ला भिडिअखौ लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। बिथां लिपिका ब्रह्मनि सोमोन्दै भिडिअआबो बेनोमोन लोगोफोर, गोजोन्थों।